पहिलानो हामबाय दिनै गतमा थुनलाइ रगनो जों दिनै सातम देमसरा कुचुसरा कन्स्टिट्युन्सिनि आन्दाराव सुरुमा एसेम्बली अबनि दिनै धनचन्द्र एडिसि विलेज एवं दिनै जामथुम एडिसि विलेजनि मध्यखान कसारो जों दिनै कायसा जयनिं सभा खालायमानखा आ जयनिं सभाबो गोबांमा पलिटिकेलनि पार्टीनि बर' दङ कसाक गुफुर बरमा आंते गुमुं मेनसन खालायब्ला आबो चिनि नाहारमुं या चिनि नाहारमुं ग्रेटर टिरफले चिनि महाराष्ट्रनि खरां थानावै ग्रेटर टिरफले चिनि बरकनि नाङै नांगो दिनैहाय बरक गोबांमा पार्टी याकारै इन जागावो 31 परिबारनि 93 भोटार दिनै चुंबाय बाक्सा थाइका जों अरो वातुई नि बागै दिनै सभाबो जों पुरा खायसुक मानलिया हक आदा मादा सालायका गाबोनो वातुई रग बेलाय वातुईनि जराबा वातुई मोसा खांगे जों कंराय रग खुनानि फानो किरो मनि बागै जों जतनो याकार रेखा दिनै जों नेक्स्ट जों देमसा प्रोग्राम बदर लायनाय जे दिनै फायनाय रगना आंगानि काका हामियाफारो लगी दंगानि काका चिनि सुरमा विधानसभानि ब्लक प्रेसिडेंट ताई चिनि अरो YTF नि सेक्रेटारि रग दं गोबांमा जतनी सातथारि मानि बिसिंखौनो दिनै प्रोग्राम खालामनानै बरकमा खालामबाय आरो